मिथिंगा रामसियारिया नीट एन्ट्रेन्स एग्जामाव उथ्रिसार जानो हादों। नोंथांनि थांखिया गोथोंब्ला जाफुंसारनायखौ रावबो होबथानो हाया। बाक्सा जिल्लानि सदर मसलपुर बिलफार गामिनि आबादारि नृपेन रामसियारिनि आंगो फिसाज्ला मिथिंगा रामसियारिया देग्लाय बोसोरनि नीट एन्ट्रेन्स एग्जामाव उथ्रिसार जानो हादों। 5 थाखोआवनो बिमा थैजानाय मिथिंगा रामसियारिया GNV बाक्सायाव OHS आव सोलोंथाइ लादोंमोन। फोरमायनाय बायदिब्ला मिथिंगा रामसियारिया नीट एन्ट्रेन्स एग्जामखौ खेबबाबार होदोंमोन आरो बे होनायाव खेबनै उथ्रिसार जानो हादोंमोन। नाथाय गोसोआव MBBS फरायनायनि थांखि फिसिखुमानानै दोनबोनाय मिथिंगा रामसियारिया देग्लाय बोसोराव नीट एन्ट्रेन्स एग्जामखौ 508 नम्बर मोननानै उथ्रिसार खालामो। मिथिंगा रामसियारिनि नीट एन्ट्रेन्स एग्जामाव उथ्रिसार जानो हानायखौ नखरजों लोगोसे बिलफार गामिनि रायजो राजाफोरा गोजोननाय फोरमायदों। आं बिजिरनिसिम आं खुलुमनायखौ जासिहरबाय। आं एबार निटआव जि मार्क्स मोनबाय जों बहुत गोजोनदों आरो गोदोबो आं होखादोंमोन। होनायाव आं जि नांगौ MBBS लानो गोसोमोन, खिन्थु आंना मार्कआ इसिम मोनासै। आङो डेन्टेलफोराव मोनगौमोन, खिन्थु आं लायासै। बेखौनो आङो फरायथाबनानैबाबो एबार हानायखाय आं गोजोननाय मोनदों आरो। आंनि गामिनि मुङा आम्बारि बिलपारा मुसलपुर। बे नीट एग्जामनि थाखाय बेसेबांसो खेब सिगाङाव होखांनाय जादोंमोन? आङोथ' एटेमा 5 टाइम्स जादों, बेनिफ्राय ड्रपआ 4 ड्रप जादों आंनिया। ओरैनोथ' सिगांनि खननैयाव आं डेन्टेल मोननायनि चान्स दंमोन, खिन्थु आं होमबाबो लायासै आरो। आंनि प्रिपेरेसनाथ' फार्स्ट टाराव आङो गुवाहाटीयावनो होनजायो। माने गुवाहाटीयाव इ टाइमाव 2020 कर'नानि टाइममोन। इयाव हागोन हाया एसे डाउट दंमोन न'आवबो फेमिलियावबो। बेनिफ्राय बाबाया एसे आबन्दक दोननानै आंखौ गुवाहाटीयाव दोनहरदोंमोन इ टाइमाव। बिनि उनावथ' आङो मोनसे इनस्टिट्यूट NGO अर्गेनाइजेसन पुनेनि दक्षिणा फाउन्डेसनाव बेयाव 6 माससो थाहैनो मोनदों। बेयावथ' गोबां लोगोफोरनि एनभाइरनमेन्टखौ नुनानै आंनिया आरो कनफिडेन्सआ बारायबावदो, खिन्थु आंना इ टाइमाव आंनिया हायासै। आङो माने MBBS मोनासै। बिनि उनाव आरोबाव आङो होफिननायाव आङो मोनसे गोदान NIDO नेशनेल इन्टिग्रिटि एन्ड इडुकेसन डेभेलपमेन्ट अर्गेनाइजेसन, बेयाव आङो बे आसाम राइफलनि आन्दारावमोन। बेयाव थानानै आं प्रिपेयार खालामदों आरो दा बोसोरनिखौ। थांनाय बोसोरावबो आङो हायासै, बेनिखायनो एबारसो आङो 508 मोनदों। इयाव आङो MBBS मोनगोन होनना सानो आरो। आंनि आफाया फार्मार, खेथि मावो आरो। खेथि मावनानैनो आरो। आइडियाबाबो बिदिनो आरो बाबायाबो सापर्ट होबाय थादो आरो फेमिलिनि आदा आब'मोनाबो बिदिनो खालामबाय लांबाय थानोसै आरो प्रिपेयारखौबो बिसोरनो बिदि। आंथ' दा जायफोरा प्रिपेयार खालामबाय दं बिथांमोना मोजाङै कनसिस्टेन्ट जानानै प्रिपेयार खालामबाय था। आरो जायफोरा 11, 12 एबार मेट्रिकफोर पास जाना साइन्स लानो सानदों बिथांमोना साइन्सआव फार्स्ट इयार सेकेन्ड इयाराव गासैबो फिजिक्स केमिस्ट्रि बाय' मोनथामनिबो कनसेप्टखौ क्लियार खालामखाना ला। आरो जुदि बेफोरनि कनसेप्टसफोरा क्लियार जायो, गासैबो चेप्टारखौ मोजाङै फरायो, आं सानो फार्स्ट एटेम्पआवनो हागोन होनना सोरबाफोरा।